खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांनि सिगाङाव फिन बरायग्रोनाय जाबाय। स' गाइसमोन दिनै मोनसे टपिक लाना फैदों आरो नोंथांनि सिगाङाव नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय एबा बुजिखाबाय जानो हागौ। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर, अब्लानो मोजाङै बुजिगोन आरो मा बुंदों बिथांमोननि थाखाय बिथांमोननि बिसय माने मा फोरमायनो सानदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। थ' चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आरो जुदि नोंथाङा मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो माबाफोर मोजां बाथ्रा मिथिबावनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय। स' गाइसमोन बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव जायफोरखौ नुदों, जाय आइजोफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ, दा बिथांमोना मोनसे भिडिअ बानायनानै आगारदों। गावबागाव चेनेलाव गावबागाव भिडिअ बानायनानै बिथांमोना आगारदों आरो दा बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना सोरबाया नुबाय बा सोरबाया नुवाखैबो जानो हागौ आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै नोंथांमोना निस्सय डाइरेक्टलि नायोबानो नुगोन। बिथांमोना मैया दाखालि बावैसो सिगाङाव जानानै थांनाय गोदान सं बर'नि मोनसे लान्थं जुगा मोनफैबाय बा सफैबाय होननाय मोनसे गोदान मडार्न सं फैदोंमोन। दा बिथांमोना बे मेथाइखौ लानानै बिथांमोना गोबां भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना दख'ना बोखोनानै बा गामसा गाननानै बा बायदिसिना गाननानै मोसादोंमोन। बे मोसानायखौ लानानै बिथांमोना गोबां भाइराल जादोंमोन, बिथांमोना गोबां भिउस मोन्दोंमोन। बिथांमोना मैया दाखालि मोनसे जानानै थांनाय मोनसे ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जाबाय। बिथांखौ हमनानै गोबां रायजोफ्रा सासन होनाय जादों बा बुजायनाय जादों। बिथांखौ नुनानै बिथांमोनाबो बुजिफिनबाय जे बिथांमोना जोंबो गोरोन्थि मावदों, दख'ना गाननानै लान्थं जुगा सफैबाय होननानै बोखोनानै मोसानानै दिन्थिनाया जोंबो निस्सय गोबां गोरोन्थि जादों। बे गोरोन्थिखौ बिथांमोना सुद्रायबाय, निमाहा बिबाय आरोना बिथांमोना निमाहा बिबाय। थ' गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै गिदिंफिननानै निमाहा बिनो रोंदों। जोबोर साबायखर, रोजा नोंथांमोननिसिम। आरो गासै बर' रायजो राजाफोराबो माने नोंथांमोनखौ गासैखौबो निमाहा होगोन। आरो नोंथांमोना दिनैसिम बिदि निमाहाखौ बिबाय, जोबोर मोजां मोनबाय। गासै रायजोफ्रानो नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै जोबोर मोजां मोनसिगोन आरो जायफ्रा नुबावाखै बिथांमोना नायबावनानै नोंथांमोनखौ साबायखर बावगोन। मानोना नोंथांमोना जि गोरोन्थि मावदोंमोन बेखौ सुद्रायनो रोंनाया जोबोर मोजां जादों। नोंथांमोना नंगौ गोरोन्थिखौ नोंथांमोना मावदोंमोन। बेखौ बर' हारिनि बाथौ सासे आइजोआबो, बाथौ सिबियारि आइजोआबो बिथांमोनखौ बुंदों। जोंनि बर'नि मोनसे गाननाय ड्रेस नङा होमबा, गोबां जोंनि मोजां गाननाय जोमनाय दङ। बिथांमोना बेफोरखौनो माने फाननाय सिस्टेम, माने गाज्रि आखुआव फाननाय माने सिस्टेम थांदोंमोन नालाय बिथांमोनाबो बुजिफिनदों। दा नंगौ जोबोर मोजां जादों। निमाहा बिनाया आंनिफ्रायबो, आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम। बेफोरबायदि गोरोन्थिखौ सुद्रायनो रोंनाय आरो गावनि कर्तब्य नङा होमबा। थिग बिदिनो आरो गोबां आइजोफ्रानो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय दङ। बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायालासिनो मोजां भिडिअ बानायबाय था। आरो नोंथांमोनाबो मोजां भिडिअ सानफ्रोमबो लाबो, बेयाव रावबो बादा गैया। सानफ्रोमबो भिडिअ मोजां शेयार खालाम, मोजां कन्टेन्ट हो, जेनेबा मोसानाय, बायदिसिना मेथाइ खननाय, बायदिसिना नों मोजां लिरबिदां लिरनानैबो, खन्थाइ रायथाइ बायदिसिना लिरनानैबो नोंथाङा माने भिडिअखौ आगारनो हायो। मोसानायल' नङा, मेथाइ खननायल' नङा, अनेक देखायनो हायो। माने खामानि मावनाय माबा माबि, जेनेबा ओंखाम ओंख्रि संनाय, कुकिं बायदिसिना भिडिअ नङा होमबा। बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां भिडिअखौ लाबो। बर'नि जानाय लोंनायफोरखौ देखाय, मोजां माबायदि जानाय दङ जोंनि बर'नि गेजेराव, माबायदि जायो नङा होमबा। जों मा जायो बर'फ्रा, बेफोरखौ भिडिअ बानाय। मा खालामो, मा गानो, बबेयाव थाङो, बबेयाव बेरायो, बेफोरखौ भिडिअ बानायनो हायो। दा गोबाङानो बानायदों। दा बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायबाय, गोबां आइजोफोर दंबावो माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोग्रा, बिथांमोना बुजिनानै गिदिंफिननानै गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनानै जाहाथे मोजां भिडिअ बानायो आरो बिथांमोनबायदि निमाहा बिनानै मोजां भिडिअखौ बानायनानै लाबोबाय थायो। दैलि भिडिअ आगार, नोंखौ रावबो गाज्रि बुङा। बेखौनो आंबो खावलायबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर थाबाय। आरो सोरबाफोर मिथियाखैब्ला बिथांमोननि भिडिअआव हाबनानै नायदो, बिथांमोननि चेनेलाव हाबनानै नायोब्लानो नोंथांमोना रोखा नुखागोन। आरो आं खिन्थु बिथांमोननि फट'खौल' होनाय जाबाय। बिथांमोना निमाहा बिदों आरो आं खिन्थु भिडिअखौ आंनि माबायाव बुंनायाव सोफादेरनाय जायासै लोगोफोर। थ' बेनि थाखाय आं निमाहा बिबाय। स' बायदिसिना आङो गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बयनिसिमबो रायजो राजाफोरनि सायाव आङो खर' गंलायनानै निमाहा बिबाय लोगोफोर। आरो माखासे गोदान आं बेफोरबायदिनो आपडेट नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थागोन। स' लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां आखु आब्रुथियै जोंनि इउटुब चेनेल बायदिसिनायाव नोंथांमोनाबो मोजां भिडिअखौ आगारबाय था, जाहाथे जोंनि बर' हारियाबो गोजौ लेभेलाव थांनो हायो। आरो जाहाथे बिसिमनो आं नोंथांखौ खावलायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनानै नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।